한디 거시니 쿰 무슨 마쳐 सूरजमुखी देखनाय म ताम खुमरक बोहिनबाय इको नासे ग्रादि गोबांमा गाहाम बारै चंबाय था नायथक इको आपता तंग बुबारमां आबाखाय बुदुप बुबार नाय चंदां नंग फुनुगै चंगो इको खम नायथक नाहादि मतां बुबार नायबाय ग्रादि नायथकबाय माने था संगै चंखाय गवा करंगै नाहादि इको आं नोंनाव फुनुं तंग नायचंदि नायथक खम मजा तन नाहादि बुबार मामां करमलाला आं तंमाखा नाहादि इको मजा तन मकसय दासादा हिंतामब नायचंदि इको आं फुनुगै चंग नाहादि अब जतों बुबार मामां इको नाहादि नायचंदि आं नोंनो फुनुं तंग असनों सितों खम नायथक बुबारक हामबाय।